खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि रसनि दैमारि चेनेलाव बरायहरनाय थालायबाय। आं सानो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दंथ'यो। ओरैबायदि सान्दुं गोसा गरमथार अब्लाबो थांथारनांगौ जालायबाय नै हस्पिटाल थांनो ओंखारलायबाय बिमा फिसा। स' लोगोफोर नायलांबाय थादोलाय बयबो थांबाय थानोसै गरमाव। मासि सान्दुं गोसा न'? नै गरमा ओरैबायदि सान्दुं गोसा अब्लाबो जोङो थांनो ओंखारलायबाय नै टाउनाव बिमा फिसा हस्पिटालाव दसे थांब्रबना फैयैनि। बारथायानो बारबायना? एकथा बारलायलायबाय दासो थांगोन जोङो। स' लोगोफोर बयबो नायलांबाय थादोलाय गरमाव। आङो फार्मेसियाव हाबनानै बिपिखौ चेक खालामदों आरोना। हेलो थान्दा एसे ना रेस्टलाय। गेस नहीं गेस बिपिया ल' जादों। दाख्लै साननैसो हाइमोन आरोना दा ल' जानायखाय आङो आरो खेबसे नायबावना लानोसै। ओइ कि उल्टा पाल्टा उलायासै साना हो? खुसेर बिदै लोंबाय नै। जा गरम नालाय जन्दिसफोर हाबजानो गिनानै जन्दिस हामनायनि थाखाय खुसेर बिदै लोंनानै लाबाय जोङो लोगोफोर बिमा फिसा साथामबो। टाउननिफ्राय थांनानै फैबाय जोङो लोगोफोर गरमथार स्कुटि सालायनायाव ओरैबायदि बार नांनानै आराम मोनदों आरोना दा लाखिहैबासो जागोन गरमा। गुड मर्निं दिनै फुङावनो नै इमान अखा हादों जोंनियाव। अखा सिजा सिजा दुखानाव थांना फैबाय आङो नै। इमान हाब्रु पिस्ला भिडिअबो लानो हाया। ओरैबायदि अखा एसे हाबानो ओरैबायदि हाब्रु जायो आरोना नै पुरा मनासे मैगं लायलायबाय जेने थेने सप्तासेनि खरसा। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैलायबाय न'आवनो थानानै मा मा मावगोन आङो दिनै नायलांबाय थादोलाय लोगोफोर। ओमफ्राय आं दा दुखानाव थांनानै मोनफैबाय। ओमफ्राय न'आव आं गाबोननि बुट दोङो ना जोंहा बिस्थिबाराव बन्धन बुट बेखौनो आङो खिस्ति होखालांनि थाल्ला जाखायो होननानै माने हाबफैनाय जादों आरो। बेयावनो दसे भिडिअ लालायबाय अखा गाबाय नालाय बिसोरनाव हाबदोथ' आङो। ओमफ्राय भिडिअखौनो लानो आखाइबो गैया गारि सालायनानै ओरैबायदि हाब्रु ग्लेयां ग्लेयां जेन थेन फिस्ला फिस्लि थांनानै मोनफैगलायबाय आरो ससे दंबावोसो हाब्रु बारि न' लागै मोनैनि थाखाय। स' लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ बयबो नायलांबाय थादोलाय। बान्दा कबि मोनसेल' लाबोबाय आं दांबुदि आधा केजि जानायथाव आधा लिटार मिमि 4 पेकेट लाबोबाय जाला सलाय 1 पेकेट दालि आधा केजि बुट धुप 2 लिक्विड गाइखेर आधा लिटार मायो जाब्रां पेकेटसे। ओमफ्राय आया जिराखौ बुंनो बावगारबाय आं नालेंखर थाव मोनसे लाबोबाय बाबानो आलुखौ सेरसेल' लाबोबायलां। ओमफ्राय गयखौ जरानै लाबोबाय फाथै जरानै नुहुरु 20 थाखा पियास 20 थाखा जि मिलाय मिलाय लाबोथारबाय आं। गैला ओमफ्राय ओहो हो मा दङ आरो आलुल'सै ना? बिलाथि 1 पुवा गेसाव गेसावखाय मोजां मोजांखौ 1 पुवाल' हरबाय आं आधा केजि बिदोंमोन। गेसावबो नङा माने एसे एसे बहाबा बहाबा गाज्रि जानाय दंमोन आरो। नै आंना लोगोफोर हाथाया बेखिनियावनो 500 थांबाय आसुरिसो। जि एसे एसे माल बायनायावनो ओरैबायदि फैसा थांखायो। जोंहानि निकि बाबानि बिबु आथिं खर' हराव बयलार बुथारदोंमोन ना बेखौ रुखांबाय हराव रुदोंमोन। ओमफ्राय सेवगोन होननानै आं एसे बयल गुदुं खालामफिनबाय गोदौ होफिनबावबाय। ओमफ्राय दानि दालि लाबोदोंमोन ना नै खारैसो संबायनो जोंहा दालि खारै। बेनिफ्राय बेदर एसे दङमोन बेजों दांबुदि होफादों आरोखिमोन दांबुदि आलु बेदर होबाय आरोना। ओमफ्राय बिलाथि होबाय दां। बिमा फिसा बेरायनो थांलायनोसै र' दसे हाजो गुदि गुदि नासलाव। सानसे
दसे अखा हाबानो नै माबायदि हाब्रु जायो जोंनि लामाफोरा गोलैबायमोन जोङो इसेयावसो गबाय जेने थेने बारग'बाय आं गोलैथारासै साला जोङो दा राङापारा मोनबाय लोगोफोर भालुकबुं अरुणाचलाव थांगासिनो जोङो दा अरुणाचलनि गेट भालुकबुंनि बारबोनानै गारि रिजार्भ लानानै थांगासिनो टिपिसिम स्कुटिखौ बालिपारायाव गारबोनानै जोङो गारि रिजार्भसो लाना फैनांबाय साउन्ड खमायदे बाबु दसे साउन्ड दसे खमाय जोङो स्कुटिखौ ब्रेक गैयैखाय लाबोआसै आरोना टिपिसिम थांनो थाखाय बिराद स्लपिं दोङो नालाय दा बे स्लपिङाव बिराद थिया बाराद्राय स्लपिंखायनो जोङो स्कुटिखौ बालिपारायावसो गारबोनानै गारि रिजार्भ लाना फैगासिनो आरोना टिपिसिम लोगोफोर मायाव थाङो इ बासा अबे इयो दा थांनाया अ बे माबासिम होमबा भितरसिम इथिं बासा टावांनिबो दं टावां बमदिल्ला सेपा अ इथिंनिफ्राय फैदो आरो ना इ बासा ओमफ्राय दा डाइरेक्ट इटानगाव थांगोन इटानगरनि खोमा इयो आं नायस्लाबासै बासखौ आंबो नायासै इटानगर डाइरेक्ट इटानगर थाङा मानसिफोर तेजपुर गंथाम ओमफ्राय गंसे गुवाहाटि जालुकबारि जालुकबारि नङा आदाबारि टिपि मोनबाय जोङो लोगोफोर ओमफ्राय नै बेयो दालाङा टिपिनि दालां आरोना जोङो दालां बारनानै एसे ससे सिगाङाव थांबावदोंमोन आरो बेयो टिपिनि दालां ओमफ्राय दालां बारनानै ससे थांनानै फैफिननानै जोङो टिपियाव मोनसे कम्पानि दङ बे सिङाव जोङो हाबलांगोन दसे उनाव लोगोफोर जोङो कम्पानि सिङाव हाबफैबाय ओमफ्राय अफिसनि दरखङाव दोङो जोङो अफिसनि दरखङावनो दोङो भिडिअ लानो होआबो जानानै बिनिखायनो सिरि सिरि लाखोमागासिनो आरोना जोङो भालुकबुं थांदोंमोन फैफिनबाय दहाय भालुकबुङाव बासजों थांदोंमोन लोगोफोर एबार सुङाव फैफिनबाय आरोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर